Udalguri District Boro Women Justice Forum, Boro People's Committee for Peace Initiative, Society for Indigenous People's Rights, बे मोनथाम गौथुमजों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बे मोनथाम गौथुमजों लिंजानाय दिनैनि बे सुबुं गौथुमाव नुजाथिफैनो हानाय आरो जोंनि हांख्रायनायखौ नाजावनानै हारिनि बे अलखद समाव नुजाथिफैनो हानाय बर'नि गुबुन गुबुन हारियारि आफादफोरनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आरो यात আজিৰ এই যি কঠোৰ সময় আমাৰ বাবে ইয়াত আহি আমাৰ লগত সহভাগিতা বা সহযোগ কৰা গুৰ্খা সন্মিলনী আৰু গুৰ্খা ছাত্ৰ সন্থাৰ নেতৃবৃন্দ আৰু দুলাৰাय बर' बिमानि थैजों जोनोम मोननाय रायजो राजा आइ आफा नोंथांमोन जों दिनै बेयावहाय रावबो रंजानो थाखाय फैयाखै जों दिनै बेयावहाय रावबो खुसिजों फैयाखै जों गासिबो फैदों हारिनि अलखद समाव गावबा गावनि जा बिबान बे बिबानखौ रुजुननानैसो जों दिनै बेयाव ज' जाफैदों दिनैनि साना बर'नि थाखाय रंजानायनि नङा गोजोननांगौनि नङा नाथाय बे समा आरोबाव सानफिननायनि सम जे जों बर' हिसाबै थांनानै थानो आरो मा खालामबावनो गोनां जागोन दिनै बर'आ मा खालामाखै हारि हिसाबै थांनानै थानो 50 बोसोरनिख्रुइबो बांसिन जाबाय बर'आ दिनै सोमावसारनाया फिसा फिसा बाथ्रानिफ्राय दिनै गावनि बिमानि रावखौ मा हांखोआव लिरगोन दिनै गावनि बिमानि रावजों लेखा फरायगोन जोंनि गामियाव दिनै लामा नांगौ इलेक्ट्रिसिटी नांगौ स्कुल लुखांनायनि उनाव बेखौहाय गभर्नमेन्ट खालामनांगौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेनिफ्राय लाजेननानै जोंनि गासै समाजारि रांखान्थियारि राजखान्थियारि हारिमुवारि गासैबो बिथिङाव जों हारि हिसाबै थांनानै थानो थाखाय जेब्लाबो आवाज दैखांबोनो गोनां जादों आरो मा खालामबावनांगौ दं दिनै डिआर नाब्ला एबा रन्जन दैमारि जाया बर'नि गेजेराव गिबि खेबनि थाखाय हाथियार सोमावसारनाय जोनोम होजेनदोंमोन बै समाव जों सानस'नो हायाखैमोन बर' रायजोआ सोरबाया गिदोंमोन सोरबाया सोमोनांदोंमोन मा संगठन बिलाय नाथाय दिनै साफ्रोमबो बर'आ बुङो जे एनडिएफबि गैयामोनबा नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड गैयामोनब्ला दिनै 32 बोसोर 32 बोसोर गैयामोनब्ला बर'आ दिनै मालाबानो गुबुनजों गादब जानानै नासय जानानै गाख्रेब जानानै दिनै गैया जागौमोन जों दिनै बेबादि खर' दैखांना थांनानै थानो हानाय नङामोन दिनै डिआर नाब्लानि दाया मा डिआर नाब्लानि दाया जाबाय गावनि हारिखौ गावनिख्रुइ बांसिन मोजां मोननायानो बिथांनि दाय दिनै डिआर नाब्लानि दाया मा गावनि हारिखौ रैखाथि होनो नाजानायानो दिनै डिआर नाब्लानि दाय दिनै डिआर नाब्लानि दाया मा सुथुरनि आखाइनिफ्राय गावनि हारिखौ बासायनाय गावनि बिमा बिफा बिबै बिबौ होलांनाय हाखौ रैखाथि होनो नाजानाय बे साननायानो दिनै डिआर नाब्लानि दाय अब्ला जों बे दायखौ डिआर नाब्लानि दाय होनगोन नामा बर' रायजो हिसाबै जों बुङा दिनै गासिबो डिआर नाब्ला बादि सेक्रिफाइस खालामनो हाया नाथाय बिथांजों समान सेक्रिफाइस खालामनाय गैया होननानैबो आं बुङा बिथांनिख्रुइ बांसिन नागार सारनाय हारिनि थाखाय मानसिबो जोंनि गेजेराव दं आरो बिथांमोननि गेजेराव डिआर नाब्लायाबो सासे दिनै सोरबाया दाय मावोब्ला
मा साजा मोनो जोंहा बेयावबो बुंनांगौ गैया हादर दं संबिजित दं बिसारसालि दं बेयावहाय मा बेबस्थायाव बिसार लानानै सास्ति होयो जोंहा बुंनांगौ गैया नाथाय जों दिनै एनडिएफबि बेलायाव खालामनाय बिसाराव जों दिनै मानो खर' दैखांना बुंनो हादों गुवाहाटीयाव थांनानै मानो होख्रावनो हादों गुवाहाटीनि बिखायाव मानो जोङो एनडिएफबि लं लिभ डिआर नाब्ला लं लिभ होननानै मानो बुंनो हानाय मानो सासेबो पुलिसा जोंनि देहायाव आखाइ होनो हायासै मानि थाखाय बिकज दे आर रं बिथांमोना गोरोन्थि इनाय जामारदों जाय इनायखौ बुंनायनि थाखाय दिनै हारसाफोरनि कुनु मोनसे संगठना बे साजा होनायाव मोजां जादों होननानै मोनसेबो संगठना दिनै बुंनो हायाखै मानि थाखाय बिकज इट इज इनजास्टिस बैखौ जामारदों दिनै गुबुनाबो लाजिदों मानो बिदि खालामखो मानो गुबुनखौ खालामाखै जोंबो बेखौनो बुंदों जों बुङाखैमोन एनडिएफबिआ माबा दाय मावदोंब्ला हारि सिबिनायनि नामाव दाय मावदोंब्ला बिसार दाखालाम होननानै जों मालाबाबो बुङाखै बिथांमोनखौ साजा होनाङा होननानै जों मालाबाबो बुङाखै फार्स्ट ट्रेकखौ जेब्ला लाबोदोंमोन 2017 मायथाइनि नभेम्बरनि लास्ट उइकआव जेब्ला फोसावदोंमोन जों बुङाखै जों रायजो राजाया ओंखारनानै बुंनो हागौमोन जे फार्स्ट ट्रेकआव दाहो बिसार दाखालाम जों सानदोंमोन बिथांमोनखौ जेरैहाय फार्स्ट ट्रेकआव लाबोनानै ट्रायल खालामदों बिसार खालामदों बेबादिनो गुबुन हाथियार लानाय संगठनफोर जेरै आलफाफोर बादि संगठनफोरबो एखे रोखोमनि बिसार होगोन होननानै साननानै जों जेबो बुङाखैमोन नाथाय जों दिनै सिरि थायोब्ला जों मुर्खामि खालामनाय जागोन जोंहा गोरोन्थि जागोन जायनि थाखाय जों बेयाव जाजमेन्ट होनाय लोगो लोगो जोङो बुंनो हादों लामा मोनदों खारन जोंखौ इनायै बिमा बाथुलनि नोजोरजों नायदों दिनै बिथांनि बेरेखा जेबो फोरमान मोनाखै कोर्टआ सायाव बिराद गिदिर जाथाय नाथाय कोर्ट मथेसो बिसार जायो आरो बिसार मथेसो जाजमेन्ट जायो बेखौ नायोब्ला आं कोर्टआव फ्रायनो जिरायोमोन थाङोमोन जोबथा जाजमेन्ट होनायावबो आं दं कोर्ट सिङाव आर्गुमेन्ट जानायफ्रावबो आं दं बिथां डिआर नाब्ला एनडिएफबिनि आफादगिरिखौ बे जाथायावहाय लोब्बा दङ होनना फोरमान होनो हायाखै आनखि बिथाङा जे एनडिएफबिनि चेयारमेन बेखौबो मोजाङै फोरमान होनो हायाखै गांसे लाइजाम जाय लाइजामा फट'स्टेट जेखौ कोर्टआ नाजावनोनो हाया बेबायदि मोनसे लेखाखौ लानानैसो बिथांखौ एनडिएफबिनि चेयारमेन होनना प्रमान खालामनानै एनडिएफबिआ बेन संगठन बेयावहाय हाथियार लानानै सोमावग्रा संगठन बेयावहाय साजा होनांगौ होननानै बिथांखौ संगठननि मुरब्बी प्रेसिडेन्ट आफादगिरि बेवहाय संगठना जा खामानि मावो जा जाथाय खालामो बिनि बिबानखौ आफादगिरियानो साजाखौबो लानांगोन होननानै बिथांनो बे साजाखौ होनाय जादों अब्ला दिनै बयबो मुं लादों आलफानि मुं आलफाया गावसोरनि लेखायावनो बुंनानै लानाय स्वाधीनता होननाय लेखायाव जों 22,000 मानसि बुथारबाय होननानै एनडिएफबिनिख्रुइ 1000 गुना बारा बिथांमोना सोरबा ससियेल वर्कार सन्जय घोष बादिखौ बुथारदों दौलत सिंह नेगिमोन बादि एसपि खौ बुथारदों गिदिर सांबादिक कमला सैकियामोन बादिखौ बुथारदों असमिया एमपि मानवेन्द्र शर्मा मोन बादिखौ बुथारदों सोरखौ बुथाराखै बुंलांबाय 2004 मायथाइयाव बयनिख्रुइ गिदिरा बिसो भारत स्वाधीन मोननायनि सानखौ फालिबाय थानायावनो भारत सरकारखौ चेलेन्ज खालामनानै बेयाव बमा होनानै गथ'फोर बिमाफोरखौ बुथारदों बेथ' बे नै दाख्लैहालागैनो हिन्दी राव रायग्रा मानसि नुबानो गावथारनाया सोलिगासिनो दङ अब्ला बेफोरबादि बिथांमोननि मावथिफ्रा जिखिनि इनाय खामानि मावदों बिनि साजाखौ मानो बिथांमोननि आफादगिरि अरबिन्द राजखुमारनो मानो होनाय जायाखै जोंनि सोंनाया बिसो आरो जों बे सोंनायनि फिननायखौ जोङो आलफानिफ्राय नागिराखै এই যে আমার মাজত বৈষম্য চলি আছে এই বৈষম্য চলি থকাৰ উত্তৰ আমি আলফাৰ পৰা বিচৰা নাই আমি চৰকাৰৰ পৰা বিচাৰিছো আমি প্ৰশাসনৰ পৰা বিচাৰিছো যিসকলে এই বৈষম্য কৰি আছে আজি যদি ডিআর নাবলা ৰঞ্জন দৈমাৰী যদি এনডিএফবিৰ কেৱল সভাপতি হোৱাৰ কাৰণেই যদি
সকলো অন্যায় কাৰ্যকলাপৰ শাস্তি তেওঁ মূৰ পাতি ল'ব লাগে। তেনেহ'লে আলফাৰ সভাপতিয়ে আলফাৰ কেডাৰসকলে কৰা বিভিন্ন ঠাইত মানুহ হত্যা কৰা, বোমা দিয়া, গুলি হোৱা এইবিলাক কাৰ্যকলাপৰ কাৰণে কিয় তেওঁলোকৰ সভাপতিয়ে শাস্তি নাপায়? আমি কোৱা নাই NDABৰ বিচাৰ ৰেহাই দিব লাগে, কেছ ৰেহাই দিব লাগে, তেওঁলোকৰ বিচাৰ কৰিব নালাগে বুলি আমি কোৱা নাই। কৰক বিচাৰ, কিন্তু কি কাৰণত কেৱল NDABৰ কাৰণে ফাষ্ট ট্ৰেক কৰা হ'ল? সিদিনাখন কৈছে যে বিজেপি চৰকাৰ অহাৰ পিছতেই নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই হেনো ঘোষণা কৰিছে যে কেছবিলাক সোনকালে সোনকালে শেষ হ'ল, সেইকাৰণে ফাষ্ট ট্ৰেকত দিব লাগে। কিন্তু আন কেছবোৰ একোকেই ফাষ্ট ট্ৰেকত নিদি পেলাই কেৱল কিয় NDABৰ ক্ষেত্ৰত দিলে? NDABৰ 2008 চনৰ ঘটনা সোনকালে শেষ হওক বুলি পেলাই ফাষ্ট ট্ৰেক দিলে। What about 2004? What about other incidents? কিয় কেৱল বড়োসকলৰ ক্ষেত্ৰত এইটো কৰা হ'ল? কিয় কেৱল NDABৰ ক্ষেত্ৰত কৰা হ'ল? আমাৰ প্ৰশ্ন সেইটো, আৰু এই প্ৰশ্নৰ উত্তৰ আমি আলফাৰ পৰা বিচৰা নাই, আমি কোনো পাহৰা নাই। 2010 চনৰ 1 এপ্ৰিলত 1 মে তাৰিখে যেতিয়া ৰঞ্জন দৈমাৰীক বাংলাদেশৰ পৰা অনা হৈছিল, আপোনালোকে বহুতে হয়তো নাজানিবও পাৰে। बिथांखौ जेब्ला बांला हादोरनिफ्राय भारत हादोराव बर्डाराव होनाय लोगो लोगोनो जोंनि आसामनि पुलिस आर्मिफ्रा नेहिनायाव मा खालामदों? बिथांखौ गारियाव सोनानै आथिं आखायाव गिदिर गिदिर सिकलिजों खानानै लानानै फैदों। बेल' नङा, कोर्टआव जेब्ला प्रडिउस खालामबाय 2 तारिखआव 2 मेआव 2010 मायथाइनि, ओइखालि बिथांखौ आखाइ फारनै सिगांथिं नङा, फारसेयाव लल आखायाव लकआप नङा, उनथिंजाय आखाइ फारनैखौ खानानै कोर्टआव लानानै फैदों। जों बावाखै, बे बिमा बाथौनि नोजोर नङा। ओजों आलफानिखौ जेब्ला बिनि बोसोरनैल' 1.5 बोसोरल' सिगाङाव जेब्ला बांलादेशनिफ्राय लाबोयो, बिथांमोनखौ हौवा गोदान बादि बरायनानै लाबोयो। कोर्टआव जेब्ला लाबोयो, गोदोनायावहाय फालि सोनोनो, गामसा सोनोनो गोदोनायाव जायगा गैया, बेबादि बरायो। खिन्थु रावबो पुलिस, रावबो आसामनि प्रशासन, सोरखारा बेयाव जेबो बाधा होआखैमोन। नाथाय जेब्ला रन्जन दैमारिखौ कोर्टआव लाबोयो, न'नि मानसिखौबो हाबनानै नायनो होआखै, जायहा जोंहा कन्स्टिटिउशनेल राइट। बेनि उनाव सानैसो जोंनि रायजो राजाफ्रा थांनानै एसे बाथ्रा बुंनाय लोगो लोगो जोंनि 10 जन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय जेलाव हमनानै सोनानै दोनबाय। मोखांखौथ' नायनो होआखैयानो, लोगोथ' हमनो होआखैयानो, नायनो थांग्राफोरखौबो मा खालामखो? हमनानै जेलाव सोदोंमोन। उनाव बेलाव बायख'नो गोनां जादों। যেতিয়া ডিআৰ নাবলাক বাংলাদেশৰ পৰা অনা হৈছিলে, অসমক অৰ্থাৎ ভাৰতক গতাই দিয়াৰ লগে লগে যেতিয়া অসম চৰকাৰে আনিবলৈ গ'ল, CRPF আৰ্মি, অসম পুলিচৰ বৃহৎ দল গৈ যেতিয়া লৈ আনিলে, বৰ্ডাৰত গাড়ীত উঠোৱাৰ পৰাই ৰঞ্জন দৈমাৰীক হাতে ভৰিয়ে ডাঙৰ ডাঙৰ শিকলিৰে বান্ধি লৈ অনা হৈছিল। সেইটো যেতিয়া কোৰ্টত প্ৰডিউচ কৰিছিলে, আমি সকলোৱে টিভিত দেখিছিলোঁ। তেখেতক 2টা হাত এনেই বান্ধা নাই, এটা হাতত হাত কেৰিয়া দিয়া নাই, কিন্তু 2টা হাত পিছফালে বান্ধি পেলাই তেখেতক কোৰ্টত প্ৰডিউচ কৰি পেলাই আটাইতকৈ ঘৃণনীয় যি বৈষম্য সেইটো আমাক দেখুৱাইছে। তেতিয়াৰ পৰাই আমাৰ ঘৃণাত নাক কুচায়। কেনেকুৱা চৰকাৰ, কেনেকুৱা প্ৰশাসন, কেনেকুৱা বিচাৰ ব্যৱস্থা! কাৰণ আমি জানো তাৰ 1.5 বছৰ আগত যেতিয়া আলফাৰ লিডাৰসকলক লৈ আনিছিলে, তেখেতসকলক দৰা আনাৰ নিচিনাকৈ, নতুন দৰা আনাৰ নিচিনাকৈ আদৰি আনিছিলে। যেতিয়া কোৰ্টত তেওঁলোকক প্ৰডিউচ কৰা হৈছিলে, ডিঙিত তেওঁলোকৰ ঠায়ে এটা নাছিল। গামোচা পিন্ধাওঁতে জয় ধ্বনি সকলোৱে দিছিলে, আলফা জিন্দাবাদ। কিন্তু ৰঞ্জন দৈমাৰীক যেতিয়া কোৰ্টত আনিলে, কনষ্টিটিউচনেল ৰাইট থকা স্বত্তেও ঘৰৰ মানুহক তেখেতক লগ কৰিবলৈ দিয়া নহ'ল।
ৰাইজ গৈছিলে তেওঁলোকে এটা দুটা শ্লোগান দিয়াৰ লগে লগে তেওঁলোকক কি কৰা হ'ল খেদি খেদি আৰ্মি CRPF ধৰি এৰেষ্ট কৰিলে পুলিচে আৰু জেলত পঠাই দিলে এই বৈষম্য আমি কি কম আমি এই বৈষম্যৰ উত্তৰ আমি আলফাৰ পৰা বিচৰা নাই আমি অসম চৰকাৰৰ পৰা বিচাৰিছোঁ আমি প্ৰশাসনৰ পৰা বিচাৰিছোঁ কিয় বড়োসকলৰ ক্ষেত্ৰত এনে কৰা হয় আজি মিডিয়া সকলো বিদ্ৰোহী সংগঠনে মানুহ হত্যা কৰিছে আমি মানুহ হত্যা কৰা আমি কেতিয়াও সমৰ্থন নকৰোঁ তথাপিতো কৰিছে NDABও কৰিছে আলফাও কৰিছে অন্য সংগঠনো কৰিছে সেইকাৰণে তেওঁলোক নিষিদ্ধ সংগঠন কিন্তু NDAB যদি হয় আজি মিডিয়ায়ো কয় ইলেক্ট্ৰনিক মিডিয়াত বিভিন্ন মিডিয়াত আমি দেখো সমগ্ৰ জাতিকে উগ্ৰপন্থী বুলি কোৱা হয় তাৰ পৰিৱৰ্তে বহুতো বিশেষণ ব্যৱহাৰ কৰে বিশেষণ ব্যৱহাৰ নকৰাকৈ কাৰো নামেই নলয় নৰ খাদক নৰ পিপাসু কিয় আলফাই মাৰা মানুহখিনি মানুহ নাছিল নেকি পোক পৰুৱা গৰু গাহৰি আছিল নেকি যাৰ কাৰণে তেওঁলোকক নৰ খাদক বুলি নকয় নৰ পিপাসু বুলি নকয় আমি কৈছো বাৰে বাৰে যে আমি হত্যা সমৰ্থন নকৰোঁ কিন্তু কিহৰ কাৰণে এই ঘৃণা কিহৰ কাৰণে এই বৈষম্য আমাৰ সুধাৰ অধিকাৰ আছে সেইকাৰণে আজি বড়ো ৰাইজে বেছিকৈ আগতকৈ বেছিকৈ ওলাইছে ডিভাইড আসাম 50-50 আমাক এৰি দিয়া ইমানেই যদি বেয়া পোৱা ইমানেই যদি ঘিণ কৰা আমাক এৰি দিয়া আমি নিজৰ মতে থাকিম আমি ট্ৰাইবেল আমি বড়ো আমি গাহৰি খোৱা আমি কেকুৰা খোৱা শামুক খোৱা আমাক এনেও ঘিণ কৰে বেলেগকৈ থাকিবলৈ দিয়া কিন্তু লগত ৰাখি 1 ইঞ্চিও মাটি নিদিওঁ বুলি কৈ লগত ৰাখি সদায় অত্যাচাৰ নকৰিবা আমাক সদায় অপমান নকৰিবা আমাক সদায় ইনসাল্ট নকৰিবা লগত ৰাখি আমাক বেলেগে থাকিবলৈ দিয়া মানুহ হত্যাকাৰী হত্যা কৰিয়েই আলফাই হোক NDAB হোক কিয় বড়ো হলে নৰখাদক হয় আলফা হলে কিয় হিৰো হয় কি কাৰণত আমাক উত্তৰ লাগে আমি কোৱা নাই নকবা NDAB কো কোৱা নৰখাদক কোৱা আলফাকো কোৱা আমি অন্য সৰু সুৰা বিদ্ৰোহী সংগঠনৰ আমি নাম নলওঁ এনে যদি বিচাৰ আমাৰ ওপৰত চলাই থাকে বড়ো ৰাইজ শান্তিপ্ৰিয় এতিয়া যিকোনো প্ৰকাৰে যি শান্তি প্ৰক্ৰিয়া চলিছে এই শান্তি প্ৰক্ৰিয়া যাতে নাভাঙে সেইকাৰণে আজি ৰাইজ ওলাই আহিছে সেইকাৰণে আজি ৰদকো ৰদ বুলি নাভাবি ইয়াত এনেকে বহি আছে খোজ কাঢ়িছে 3-4 কিলোমিটাৰ ৰাস্তা যেনে বড়ো ৰাইজে শান্তি নাংগौ খাইছে যেনে নोंथांमोना बेबादि ओंखारदों আজি যদি শান্তি ভংগ হয় কাইলৈ যদি আকৌ বোমা ফুটে কাইলৈ যদি কাৰোবাক যদি অপহৰণ কৰে পুৰহিলৈ যদি কাৰোবাক আকৌ হত্যা কৰে কোনে ল'ব এই দায়িত্ব আমি নলওঁ তাৰ বাবে দায়ী আমি নহয় হয়তো NDABও নহব তাৰ দায়ী হ'ব একমাত্ৰ চৰকাৰ লোক আপোনালোকে দায়িত্ব অন্যায় কৰক অবিচাৰ কৰক মাহিয়াৰ দৃষ্টিৰে চাওক ডিসক্ৰিমিনেশ্যন কৰা তাৰ পিছত তামসা চোৱা আমি ইয়াক কেতিয়াও গ্ৰহণ নকৰোঁ আজি যিসকলে জেলত আছে ৰঞ্জন দৈমাৰীকে সহিতে যেতিয়া তেওঁলোকক যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ড দিয়া হ'ল বুলি ক'লে ওলাই আহিলে কোৰ্টত গাড়ীত উঠিলে তেওঁলোকৰ সকলোৰে মুখত হাঁহি মই ভিতৰত তেওঁলোকক লগ পাইছোঁ তেওঁলোকে কৈছে আমাৰ কাৰণে চিন্তা কৰিব নালাগে গাড়ীত উঠি দিয়াৰ নামলাই কৈ গ'ল আজীৱন জেলত থাকোঁতে বড়োলেণ্ড হৈ যাব
হ'বই তেওঁক এৰিলেও নেৰিলেও বড়োলেণ্ড হ'বই লাগিব তেওঁ চিন্তা কৰা নাই মই জেলত যাম চিৰজীৱন জেলত থাকিম কি হ'ব তেওঁ কৈ গৈছে মই যিহৰ কাৰণে যুঁজিছোঁ যিহৰ কাৰণে লাগিছোঁ মই যি মানুহৰ কাৰণে মই অধিকাৰ বিচাৰিছোঁ সেইটো মোক জেলত ৰাখিলেও হ'বই পাবই দিবই লাগিব বড়োসকলক সেই কথা তেওঁ কৈ গৈছে ইয়াতকৈ ডাঙৰ উৎসাহ আমাক কি লাগে তেওঁলোকৰ যি এই জাজমেণ্টে তেওঁলোকক যি যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ড দিলে সেই কাৰাদণ্ড দিয়াই আমাৰ কাৰণে এটা আশীৰ্বাদ হ'ল जों एसे थेन्थौहां माहां जाहांबायमोन बर'फ्रा जदिव बड़'लेण्ड आन्दोलन सोलिबाय थादों किन्तु नैबे बिथांखौ आरो गुबुन सागु लोगोफोरखौ मावथिफोरखौ थैजासिम जेलाव होबाय होनना फोसावनाय लोगो लोगो बर'फ्रा सिरि मोनखांजोब्बाय बेवहाय बिथांमोनखौ जेल होनाया जाथिनि थाखाय बर' हारिनि थाखाय बे गिदिर बोरसो जों बेखौ बोर हिसाबै नाजावनो नांगोन बिथांमोननि थाखायनो दिनै इसिबां आइ आफाया खस्थ' खालामनानै खामानि दामानि गारनानै सान्दुंखौ सान्दुं सानालासिनो किल'मिटार 4 थाबायनानै दिनै बेयाव सान्दुंजों मोखां खालामनानै जिरायगासिनो बिथांमोननि बे जेल जानायासो जोंखौ दिनै गोदान बोलो होबाय बे बोलोखौ जोङो जेब्लाबो लाखिनो नांगोन हागोन ना रायजो राजाफोर भेरि गुड हानांगोन आरो हाखायो बेखौ दिनै बर'फ्रा 50 बोसोर दिन्थिबोगासिनो दङ दिनै बिथांमोननि एरेस्टआ बिथांमोनखौ जेलाव हरफिननाया थैजासिम जेलाव दोननायनि भार्डिक्ट होनाया ससियेल मिडियायाव मोनसे मुभमेन्ट लाबोदों बेबादि मुभमेन्ट मालाबाबो फैयाखैमोन फेसबुकआव गासैबो बर' फिसाफ्रा गावनि प्रफाइलफोरखौ डिआर नाब्लानि फट' होनानै लाजोबदों सोर थिनदों गोदानै बर' रायजो राजा बर' फिसाफोरखौ हारिखौ अननो थाखाय बे जाथाया जोंखौ दिनै फोरोंबाय बेनि थाखाय बिथांमोना गाज्रि नोजोरजों हरदोंब्लाबो दिनै बे जोंनि थाखाय मोनसे बोर बादिहाय नुजादों जों सानसेसो बेयाव खस्थ' खालामदों बिथांमोना बोसोर 32 बोसोर खस्थ' खालामबाय बिनि उनावबो दिनै आरो थैजासिम जेलाव थानांबाय सासे मानसिखौ इसिबां अत्याचार बोरै खालामनो हायो एजन মানুহক ইমান অত্যাচার কেনেকৈ কৰিব পাৰে 2010 পৰা এতিয়ালৈকে 3 বাৰ জেলত গ'ল ডিআৰ নাবলা মনত আছে নে নাই जों बावनो हानाय नङा गोसोआव लाखिनो नांगोन मोनसे संगठननि सासे मानसिखौ माबादि एसेबां इनाय खालामनो हादों 2010 मायथाइयाव हमनानै लाना फैनायनि उननिफ्राय दासिम खेबथाम जेलाव थांनांबाय नाथाय जोंहा फोथायनाय दङ बिथांखौ हगारनो नांथारगोन आरो बिथाङा गनानै फैफिनथारगोन आरो जों बिथांखौ बरायनो मोनथारगोन बे जों दिनै सतबांसा लानांगोन তেওঁ মুকলি হৈ আহিব আমাৰ বিশ্বাস তেওঁ মুকলি কৰি দিবই লাগিব আৰু যদি নহয় তেনেহ'লে এই বৈষম্যৰ পৰিণাম অসম চৰকাৰে ভুগিব লাগিব আসাম চৰকাৰে ৰেডি হৈ থাকিব লাগিব আমি চিধা মানুহ যেতিয়া আমি প্ৰতিশোধ ল'ম বুলি ভাবো যেতিয়া আমি প্ৰতিজ্ঞা কৰোঁ তেতিয়া আমাৰ কথা এটাই बेनिखायनो बे आखुखौ जोंबो दिन्थिनो नांगोन दिनै जों मिथिगौ जों बुङाखै रायजोआ बुंदों बर' फिसाफ्रा बुंदों ससियेल मिडियायाव सासे रन्जन दैमारिखौ जोबना दिनबा मा जानो हाजार रन्जन दैमारि जोनोम जागोन एजन रन्जनक ताक थुमायथ'ब पारे किन्तु हाजार रन्जन दैमारिर जन्म हब बर'সকলৰ মাজত সেই শক্তিকে তোমালোকে যদি আমাক দিবলৈ খুজিছা আমি তোমালোকক ধন্যবাদ দিম আজি
তেওঁ শেষত কৈ যোৱা এষাৰ কথাই মন্ত্ৰৰ দৰে কাম কৰিছে সকলো বড়ো ৰাজ্যৰ মাজত। মই সকলো বড়ো ৰাজ্যক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ এই সুযোগতে। ৰঞ্জন দৈমাৰীৰ সৈতে 9জন লোকক যেতিয়া যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ড দিলে, সেই ঘটনাটোৱে আমাৰ ফেচবুকত ছ'চিয়েল মিডিয়াত এটা মুভমেণ্ট আনিলে, আন্দোলন আনিলে। কোনেও কোনোদিন এটা সেন্টেন্স নিলিখা মানুহো ফেচবুকত লিখিবলৈ আৰম্ভ কৰিলে। প্ৰতিজন বড়ো মানুহে তেওঁলোকৰ প্ৰফাইল ৰঞ্জন দৈমাৰীৰ ফটো লগালে। কোনে কৈছিলে? কোনোটো কোৱা নাই। এনেকুৱা এটা আন্দোলন আনি দিলে, আমাক বেছিকৈ শক্তিশালী কৰি দিলে, আমাক বেছিকৈ একতাৰ দোলেৰে বান্ধিলে। সেইকাৰণে আমি অসম চৰকাৰক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। তোমালোকে অন্যায় কৰি আমাক আশীৰ্বাদ কৰিছা, কিন্তু আমাৰো সকলো কথাৰ হিচাপ আছে, হিচাপ কৰিম। আজি আমাৰ মানুহ কিমানক হত্যা কৰিলে, সেই হত্যাবোৰৰ কিবা বিচাৰ হ'লনে? আমাকো দিব লাগিব বিচাৰ যে অন্য বিদ্ৰোহী সংগঠনৰ নেতাসকলক অতি সোনকালে ফাষ্ট ট্ৰেক ট্ৰায়েলত দিব লাগে। কেৱল বড়োসকলক দিলে নহ'ব, কেৱল বড়োসকলক মৃত্যুদণ্ড দিলে নহ'ব। সেইদিনাখন আলফাৰ সাধাৰণ সম্পাদকে কৈছে যে অসমীয়া ৰাইজে NDFB আৰু বড়ো ৰাজ্যক মাহিয়াৰী চকুৰে চোৱা নাই। আমি অসমীয়া ৰাইজৰ কথা কোৱা নাই, আমি অসম চৰকাৰৰ অন্যায় কৰাৰ কথা কৈছোঁ। তোমালোক আৰু আমাৰ মাজত এটা ডিফাৰেঞ্চ ৰাখিছে, এটা পাৰ্থক্য ৰাখিছে, সেই কথা আমি কৈছোঁ। তেওঁ কৈছে যে আমাৰো বহুত ল'ৰা জেলত যাৱজ্জীৱন কি জেল খাটি আছে। আমি বহুত ল'ৰাৰ কথা কোৱা নাই, আমি কেডাৰৰ কথা কোৱা নাই, আমি সেকেন্ড লেভেল থাৰ্ড লেভেলৰ লিডাৰৰ কথা কোৱা নাই, আমি সভাপতিৰ কথা কৈছোঁ যে কোনটো সংগঠনৰ সভাপতি পিছ প্ৰচেছ চলি থকা সময়ত ফাষ্ট ট্ৰেকত ট্ৰায়েল কৰি পেলাই আজীৱন জেলত দিছে, সেই কথা আমি কৈছোঁ। ভাৰতবৰ্ষত উদাহৰণ নাই। আজি মাওইষ্টে ডেইলি মানুহ মাৰে। মিজোৰামো ৰাজ্য পাইছে হাথিয়াৰ আন্দোলন কৰি। নাগালেণ্ডকতো মাদাৰ অফ আণ্ডাৰগ্ৰাউণ্ড বুলিয়ে কয়। NACN-ক नर्थ इस्टआव लायनो हाथियारनि माबा हाथियार संगठननि बिमा होननानै बुङो। दिनै मिजोरामावबो मोनसे समाव हाथियार संगठन दङमोन, बिनि उनावसो बिथांमोनाबो रायजो मोनदों। नाथाय रावनिबो बिसार खालामनो थाखाय फास्ट ट्रेक लाबोआखैमोन। फास्ट ट्रेक माने मा आइमोन आफामोन जे मोनसे कोर्टखौ खालि बे केसनि थाखाय मोनसे आलादा कोर्ट बानायनानै होयो आरो बेयावहाय सानफ्रोमबो केस जायो, सानफ्रोमबो थांनांगौ। डिआर नाब्लाया बाखिया जेलनिफ्राय सानफ्रोमबो लाबोयोमोन बासजों। डिआर नाब्लाया आम्बा गामियाव थानाय न'निफ्राय सानफ्रोमबो थाङोमोन। जों बुंनो नाजादोंमोन, जोंनि बर' दैदेनगिरिफोरखौ आं लोगो हमदोंमोन गोजोबनिफ्राय। जों बुंदोंमोन फास्ट ट्रेक होब्ला मा जाबावगोन, पिस प्रसेसआ बोरै थाबावगोन, गोजोन सावरायनाया बहा थाबावनो, दिनै जुदि गन्डगोल जाफिनोब्ला अशान्ति जाफिनोब्ला मा जागोन। चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनो होननानै आं एपइन्टमेन्ट बिबाय। हिमन्त बिश्व शर्मामोनखौ लोगो हमनो होननानै एपइन्टमेन्ट बिबाय। जोंनि सोरखारजों थाफानाय गेदेर गोलावफ्रा एपइन्टमेन्ट लानानै होनो हायाखसै रायजो राजा नोंथांमोन। बिनिख्रुइ दुखुनांथाव मा थाबावनो। नांगौआव बयखौबो नांगौ। जेब्ला इलेक्शन फैयो जोंनो बयखौबो नांगौ। नाथाय NDFB-नि मानसिफ्रा गावनि न'खरनि थाखाय जुजियाखै, गावनि बिमा बिफानि थाखाय जुजियाखै, गावनि फिउचारनि इयुननि थाखाय जुजियाखै, नांथाबाखै, खस्थ' खालामाखै। नाथाय हारिनि थाखाय, नोंनि थाखाय, आंनि थाखाय, बिथांनि थाखाय दिनै बिथांमोना न' बां गारनानै गावनि सनानि संसार गारनानै दिनै अनेक खस्थ' खालामदों। नाथाय जोंनि हारिनि बिगोमाफ्रा दिनै सहाय खालामनो हायाखै। अब्ला जों मा होनगोन? बेनिखायनो जों बयबो साबधान जानांगोन। सिगांनि बुंथिनायफ्रा बुंलांबाय इलेक्शन फैगासिनो MP सायख'नायनि।
फैगौ बोसोराव बिटिसिनि सायख'नायनि MCLA सायख'नायनि बिनि नेक्स्टआव MLA सायख'नायनि बोसोरथाम इलेक्सनानो फैगासिनो अब्ला जों सोरखौ सायख'गोन हारिनि जानानै फंसेबो राव होनो हायै मानसिफोरखौ जोङो सायख'नानै गले गले जों गोरोन्थि खालामनो हाया जों बेखौ गोसोआव लाखिनो नांगोन नङाब्ला जों सानफ्रोमबो बेबादि मिटिं खुंनानै राजा लामा जथेनानै ट्रेन लामा जथेनानै मास रिलि खालामनानै जोङो हारिखौ बासायबाय थानो हाया जायफोरा सिस्टेमाव दङ बिथांमोनाबो हारिनि जानानै बाथ्रा बुंनांगोन बेनिखाय जायफोरा बाथ्रा बुङो बिथांमोनखौसो जोङो हरनो नाजानो नांगोन गावनि गारिनि थाखाय गाव फैसा बानायनो थाखाय गाव हा बायनो थाखाय गाव गारि बायनो थाखाय गाव टाउन सोहोराव दिल्ली मुम्बाइआव न' बायनो थाखाय जोङो MLA MP बानायबाय थानो हाया जाया हारिनि राव होयो हारिनि थाखाय बाथ्रा बुङो अलखद समाव गसंथायो बिथांमोननि थाखायसो जों राव होनांगोन भट होनांगोन दिनै बुंलांबाय सिगाङाव जों 14टा जनजाति दङ ट्राइबेलफोर दङ आसामाव 14टा हारि ओमफ्राय बे गासै 14टा हारिनि गेजेराव जोंहा 36 निफ्राय 38 लाख मानसि दङ 36 निफ्राय 38 लाख दा आरो नोंथांमोना बयबो खोनादों जे मोन 6 जातिफ्रा आरो मा खालामनो नागिरदों ST जानो नागिरदों ट्राइबेल जानो नागिरदों जायफ्रा जोंखौ मुगैयोमोन बुकाखावा कासरि कसारि गावरिखुवा कसारि केक्राखुवा कसारि होननानै जोंखौ मुगैयोमोन दिनै बिथांमोना आरो जोंनि जायगाखौ लानो नागिरदों जनजाति जानो नागिरदों दाउमा जानो नागिरदों दिनै एम्फौ साम' जानो नागिरदों मानि थाखाय जोंनि जि बाहागो दङ बे बाहागोखौ सेनो थाखाय जों मा होनो हागोन नामा आंनि थुरसियाव थानाय ओंखामा आंनि उदैयानो बुङा दिनै आसामनि ट्राइबेलफोरनि नामाव बे 38 लाख मानसिफोरनि नामाव खालि 10% 10% जोङो दोनख'जायो रिजार्भेसन दङ थोआनो मा लांखौनो 10% होनाय दायो जोंनि फिसा फिसौ बारिबाय जोंहा जनसंख्या बारिबाय गोबां बारिनायनि उनाव जोंहा सुबुं अनजिमा बारिनायनि उनाव 10%आबो दिनै बारिनोसो नांगौ बे बारिनायनि सोलाय मा खालामदों दिनै आरो गुबुन 6टा जातिफोरखौ आरो ST होनो नागिरदों आरो बिथांमोना बे 6टा जातियाव बेसेबां मानसि दङ मिथिगौ ना जोंहा बे 14टायाव आं बुंखाबाय 38 लाखल' आरो बे 6टा जनगोष्ठीयाव मा दङ 1.5 कोटि थारमाने बेसेबां बुरजा आसामनि गासै सुबुं अनजिमानि खावसे बिथांमोना ST जायोब्ला जोंहा मा थागोन बिथांमोना जनजाति जायोबा ट्राइबेल जायोबा जोंहा मा थागोन भारत स्वाधीन जानाया 17 बोसोर जाबाय 70 बोसोर जाबाय बे 70 बोसोराव बे हारिफ्रा एसेबो जौगायाखै नामा बे सोंनायनि बाथ्रायानो नङा बिथांमोना जौगाबाय माखासेयानो दिनै मरान सुथियाफ्रा हारसा जाजोब्बाय बिथांमोना राव गैलिया बिथांमोना गाननाय जोमनाय गैलिया बिथांमोना गावनि जि ट्रेडिशनेल सिस्टेम बे गैलिया सिमानाखौ खननै लिंदों मरानफ्रा थांनानै नुबाय आइजोफ्रा गासिबो जि गुफुर गानजोबो बुंबाय मानो जि गुफुर जाखो नोंसोरनालाय नोंसोरथ' थागिबिमोन गोदो बिसोर होनबाय जों बैष्णव धर्म लानानै गुस्लायजोब्बाय बिसोर बेलेग रंनि जि गाननो मोना हिनजावफ्रा हौवाफ्राबो धुति गोलाव गोलाव गाननानै बै माबानि खाम खला लानानै जोंखौ बरायदों बेयावहाय आरो सुथियानि माबानि मराननि जेबो केरेक्टारिस्टिक गैया बेसराफोर बिथांमोना एसिमिलेट जाजोब्बाय गोरोबजोबनानै असमिया होनबायमोन आहमफोरनि खोथाखौथ' बुंनो नाङा आहमफ्रा दा ST जानो नागिरदों आहमफ्रा राजानि बंश सोरगोनिफ्राय फैनाय होननानै बुंना लायो गावसोरखौ स्वर्गदेव होननानै बुङो सोरगोनिफ्राय फैनाय मानसिफ्रा बोरै आरो ट्राइबेल जाबावनो दालाय जों हानिफ्राय जोनोम जानाय मानसि जों हाग्रा बंग्राजों देरनाय मानसि जों ट्राइबेल दिनै बिथांमोना ट्राइबेल जानो नागिरबाय जाय आहमा भारत स्वाधीन जानायनि सिगाङाव जोंनि ओनसोलखौ 600 बोसोर राजत्व खालामबाय खुंबाय जों जुजिनानै बर'फोरखौ धंस खालामबाय
भारत स्वाधीन जानायनि उनाव आसामाव जाय हारिहा साबानिफ्राय 6 जनसिम चिफ मिनिस्टारानो जालांबाय बिथांमोना बोरै आरो ट्राइबेल जानो हाबावनो थेवब्लाबो दिनै संबिजिदा जाहोआब्लाबो ट्राइबेल जानायनि जि क्राइटेरिया दङ बे क्राइटेरिया मोनबा क्राइटेरियानि मोनसेबो मिलायाब्लाबो एकमात्र राजखान्थिनि हिसाब निकास खालामनानै इलेक्शनाव देरहानो थाखाय सोरखारा दिनै बिथांमोनखौ ट्राइबेल बानायनो नागिरदों जोंखौ खेरखेराया दिनै ट्राइबेल चिफ मिनिस्टार दङ नामाव आसामाव नाथाय बिथांनि फाफ्लियावनो सिलाइखौ दोननानै दिनै जोंनिथिं जानहरदों जोंखौ गावनो नागिरदों ट्राइबेलफोरखौ दिनै माबा कमिटि दानानै होदों रेकमेन्डेसन होनो बे कमिटियावबो दिनै चन्दन ब्रह्म बादि बर'खौनो दोनदों माबा मिसिं सासे दोनदों आरो मोननांगौनिफ्राय आहम सासे दोनबाय साहा बिलाइ खाग्रानि सासे दोनबाय मा जानो बिलाय सोंखारि जानायनि बादै जेबो नङा बेवहाय आइ आफा नोंथांमोन समा जोंहा जोबोद गाज्रि गासै बिथिंनिफ्राय बर'खौ नाख्रेबनो नागिरदों बिनि एकमात्र जाहोनानो जाबाय आसामाव जुदि सोरबा ट्राइबेलखौ गियोब्ला एकमात्र बर'खौल'सो गिखायो गुबुनारिफ्रा रावखौबो गिया बेयावहाय जों जेब्लायबो गिहोबाय थानांगोन जोंखौ जेब्लाबो गिनांगोन बेबादि गोहो गोरा जोङो बर' फिसा हिसाबै जों दिन्थिबाय थानो हानांगोन हागोन ना हाया रायजोफोर हागोन जों बयबो ओरैबादि गोख्रोङै थागोन ओरैबादि जों खौसेयै थागोन पलिटिशियान बाफोरनि खोथाया बेलेग हिसाब निकास नायनानै ओरैबा ओरै ओरैबा ओरै खिन्थु जों हारि हिसाबै हारि अनफावरि हिसाबै जोङो रायजो हिसाबै जोंनो लिडारनिख्रुइ रायजो राजानि बोलोआसो देरसिन बेवहाय रायजो राजानि गोहोआनो जेब्लायबो दिन्थिलांथों जे बर'आ थारैनो गिजाग्रा थारैनो मावनो होनबा मावनो हाग्रा सोमावनो होनबा सोमावनो हाग्रा नागारसारनो होनबा नागारसारनो हाग्रा हारि होननानै जेब्लाबो गुबुनजों गिजाबाय थाथों आरो बेनो जोंनि केरेक्टार आखु जानांगोन आं साबायखर बावो दिनै बेयाव फैनाय साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव लोगो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन दिनै परीक्षा हायार सेकेन्डारि परीक्षा जाजेनदों थेवब्लाबो जोङो हारिनि अलखदखौ नायनानै जों दिनै बे रेलिखौ लानो गोनां जाबाय बेनि थाखाय आं रायजो राजानियाव निमाहा बियो नाथाय जों बेखौबो सोलोंनो नांगोन जों कलमजों परीक्षा लिरनानैबो जों बिथिंहाय हारिनि दावहाखौ जाहाथे जों दोनथ'वा बे मोननैखौ जोङो ज'है लांनोबो रोंनांगोन आरो बेखौनो नोंथांमोना दिनै दिन्थिनायनि थाखाय आं जोबोद जोबोद साबायखर होयो दिनै बिजेपिनि आवाज जाति माति भेटिनो थारमाने मा हारि हा आरो बिथा बे खोथाया खिन्थु जोंनि थाखाय नङा बिथांमोना बर'नि हानि खोथा बुङाखै बर' हारिनि खोथा बुङाखै बर' हारिनि बिथानि खोथा बुङाखै बिथांमोना गुबुननि खोथा बुंदों बेवहाय जोंनि हा जोंनि बिथा जोंनि हारि जोंनि राव हारिमु गासैखौबो जों गावनो बिबान लानानै रैखाथि होनांगोन नङाब्ला जों बेखौ गुबुननि आखायाव हगारनानै मालाबाबो बासायनो हाया बेवहाय जों जेब्लाबो रेडि जाना थानांगोन थाम थिम जानानै थानांगोन हारिनि थाखाय बावनो सोरबाया सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों जिउ होनायहालागै थांदों किन्तु जों दिनै सम जाब्ला सानसे सानसे ओंखारनानै बे फिसाफोरनि मुङै जोङो आवाज होनो हानांगोन दिनै नोंथांमोना बे गोहोखौ दिन्थिबाय जों लोगोहै फैबाय बे नङा जे जों लिंनायखाय जोंखौ मान होनानै नोंथांमोना फैदों नाथाय नोंथांमोना बै जोहोलावफोरखौसो मान होदों बै जोहोलावफोरनि दुखुआव दुखु फोरमायनानैसो नोंथांमोना बेयाव फैदों बेयावहाय आं गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो जोबनायाव आं आसा खालामगोन जों दिनै जि जाहोनाव बेयाव खौसे जाबाय नुजाफैबाय
इयुननि जोंनि हाबाफारिया बे जोहोलावमोनखौ बरायनायनि जागोन आं बेखौनो आसा फारिनानै नोंथांमोना आरोबाव खनसे गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै खुलुमनाय हरनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। जय बर' हारिनि जय बर' हारिनि डिवाइड आसाम डिवाइड आसाम जोंनो नांगौ डियार नाब्ला NDAP long live NDAP long live डियार नाब्ला long live डियार नाब्ला long live जय बर' हारिनि जय बर' हारिनि साबायखर। मानगेरेत डक्टर अनजालि दैमारि आब'निसिम रोजा रोजा साबायखर थाबाय मेहेरगोनां बिबुंथि लाखिनायनि थाखाय दा जोङो